खुलुमबाय रायजोफोर, आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। रायजोफोर, साननैसो अखा हानायावनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जुगिबिल ओनसोलनि लामानि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। जुगिबिलनिफ्राय राङापारा टाउननिफ्राय जुगिबिलसिम थांलाय फैलाय खालामग्रा लामाया साननैसो अखा हानायावनो बे लामानि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। बे ओनसोलाव बर' रायजो राजाफोरा 50 बोसोर सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनानै दङ, नाथाय बिथांमोना दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा 10 बोसोर बिजेपिनोनो भट होनानै बिजेपिखौनो देरहाहोबोदोंमोन, नाथाय दिनै बिजेपि सरकार थासेयावबो बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय सरकारा ना लामा मोनसेखौनो बानायनानै होफैदों, ना लेट्रिन गंसेखौनो लुनानै होफैनो हादों, ना सोरनोबा न' गंसेखौनो लाबोनानै होफैनो हादों। बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। रायजोफोर, सरकारनि जा आसनि दङ, सरकारनिफ्राय जि आसनि फैयो, बे आसनिफोरखौ बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा दिनैसिम जेबो मोननो हायाखै। रायजोफोर, जोबोद दुखुनांथावना। रायजोफोर, बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि नैबे जुगिबिल ओनसोलावहाय मेक्सिमाम 50निफ्राय 55सो गामि दङ। बेवहाय गोबां रायजो राजा बिथांमोना थांनाय 1980 सननिफ्रायनो बेवहाय बखबास खालामनानै दङ। बिथांमोना सरकारखौ गोबां माने एप्लिकेसन होसोयोबो। सरकारा दिनै जोंनि नैबे लामा एबा जोंनि स्कुल बा बायदिसिना हा हुनि खामानिफोरखौ मावनानै होनाय नुनो मोनाखैमोन। देग्लाय नै बावैसो हानि खामानिखौ मावजेननायखौ जों नुनो मोन्दों। थेवब्लाबो जोंनि दा नोजोरावहाय लामानि खामानिखौ जेरैबायदि सरकारा मावनो नांगौमोन बेबायदिखौ जों मावनाय नुनो मोनाखै। आसा खालामगोन दा गोदानै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि उनाव जाय हान्जायानो दिनै सरकारखौ बानायगोन, बिथांमोननि नाजानायजों जोंनि बे लामाया जानानै थांगोन होननानै आं आसा खालामदों। आरो जों नुबोनो मोनबाय, थांनाय 20 बोसोरानो जालांबाय दिनै पद्म हाजरिका बिथाङा नैबे जोंनि समस्तिनि बिधायक जानानै थांनाया। बिथाङा जोंनि बे ओनसोलनि थाखाय जेबो लामा सामाखौ लानानै आरो बायदिसिना खामानिफोरखौ बिथाङा मावनो हानायखौ जों नुनो मोनाखै। बिथांखौ जोङो बे ओनसोलनि जानानै धिक्कार होदों। बिथाङा सासे जोंनि बे ओनसोलनि राजा जानानैबो जोंनि माने गांनाय उखैनायफोरखौ बिथाङा सुफुंनानै होनो नाजायैनि थाखाय बिथांखौ धिक्कार होदों। आरो आं बेखौनो आसा खालामगोन एबा खावलायगोन, फैबाय थानाय समफोरावहाय जाय बिजाथिया जोंनि बे ओनसोलनिफ्राय MLA महरै देरहानानै थांगोन, बिथाङा जेन जोंनि ओनसोलखौ खोब मोजाङैनो मोजां नायगोन, नायनानै लामा सामाखौ मोजाङै बानायनानै होगोन बेखौ आसा खालामबाय। मानो होनब्ला दा खरसे अखा हानायावनो जोंनि लामानि कन्डिसना जेरैबायदि, आरो नैबे ओनसोलनिफ्राय गोबां फरायसाफोर कलेज एबा स्कुलफोरावहाय थांनाय फरायसाफोरा गोबां जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जायो। बेनि थाखायनो गिबियावनो जोंनि बे ओनसोलनि लामा सामाफोरखौ देरहालांगोन जाय सरकार बिथांमोना जेन मावनानै होगोनखौ बेखौ आं आसा खालामबाय। आरो बेजों लोगोसे सम लानानै जोंनि बे ओनसोलावहाय लामानि कन्डिसन थिग नङैनि थाखाय माखासे गारि बेबस्था गैयैनि थाखाय, एम्बुलेन्स फैनो हायैनि थाखाय माखासे डिलिभारि सम लानानै जेरैबायदि जों हास्पातालाव मोनहैनो नांगौ बेबायदि मोनहैनो हायैयाव जोंनि बे ओनसोलनि गोबां आइजोफोरानो सम लानानै जिउ गोमानो नांगौ जादों। दा बेनि थाखायनो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जेन सरकारा जोंनि लामाखौ थाबैनो बानायनानै होगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। बे जुगिबिल हालामनि लामाया ओरैबायदि लेथ्रा जानानै दं, ओरैबायदि हाब्रु जानानै दं। जों बुंनो थाङोबा स्कुलनि गथ'फ्रानो जा, जों फोरोंगिरियानो जा, थांलाय फैलायनि थाखाय बिराद उसुबिदा जानानै दं। फरायसालिसिम थांनो हाया, फरायसालिनिफ्राय फैफिननायाव जोबोद उसुबिदा जानानै दं। जायनि जाहोनाव सरकारा जोंनि बे हालामखौ नाया, बे हालामाव फैया, जायनि जाहोनाव दिनै गोबां उसुबिदा जानानै दं। बे उसुबिदाखौ जाहाथे सरकारा
अननानै लामाफोरखौ मोजां बानायना होयो स्कुलनि गथ'फ्रा जाहाथे स्कुलाव थांनो हायो बे सुबिदाखौ जाहाथे बानायना होयो बेनो जोंनिफ्राय हामलायनाय बर्तमानथ' MP MLA फैफेरथाराखै बे जायगायाव नायफैयाखैनो बुंनो थाङोबा जेबोखौनो रायजोनि सुबिदा होआखै रायजोफ्रा खिन्थु भट होबाय थायो नै बे साननैसोबो MP इलेक्सन फैगासिनो दङ थेवबो बेहाय दासिमबो MLA MP सासेबो फैयाखै जायनि जाहोनाव बे लामाखौ नुस'नै बायदि बिसोरो खिन्थु बे लामायानो जों बिथोरिया मानसिफ्रा बेजों थांलाय फैलाय किमान जान-बाहन किमान थांलाय फैलायनि थाखाय रायजोफ्रा उसुबिदा जागासिनो दं नोंथांमोना नायबा नुगोन बे लामाजोंनो रायजोफ्रा थांलाय फैलाय खालामगासिनो दं बे लामाजोंनो जुगिबिलाव बाजार खालामगासिनो दं नाथाय बिराद खस्थ'नि गेजेरजों जिउ खांदों बेवहाय जाय जिउ खांदों बिसोरो बिराद माने बुंजाथावै राव जायनि जाहोनाव दिनै मानसिफ्रा जेबो सुबिदा मोनाखै बे लामा सामाखौ जुदि मोजां बानायना होयो होनबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो लामाखौ जुदि मोजां खालामना होयोबा जोंनि थाखाय मोजां जायो बेखिनियानो নমস্কাৰ আমি ইয়াৰে বাসিন্দা আমি সাপ্তাহিক বজাৰ কৰি পাওঁ অতি কষ্ট হয় আপোনাৰ চৰকাৰে ইয়াৰ যোনটো স্থানীয় বিধায়ক আছে অলপ চকু দিব লাগে কাৰণ আমি ইমান কষ্টৰে আমি ইয়াত ৰাইজৰ সেৱাৰ কাৰণে বা আমাৰো কিবা সুবিধাৰ কাৰণে ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে ইমান কষ্টকৈ বজাৰত আহোঁ আমি কষ্ট অনুভৱ কৰোঁ সেইটো চৰকাৰে চকু দিব লাগে কাৰণ আমি ইলেকশ্যন আহি আছে আমি ভোট দি আছোঁ আমাৰ প্ৰাপ্য আমাৰ অধিকাৰ সকলো জায়গাতে ৰাস্তা বনোৱা অলৰেডি কমপ্লিট আছে ইমান ৰাস্তা দুৰ্ভাগ্যৰ কথা যে আজি ইমান ৰাস্তাটো বেয়া জাগাৰ নামটো যোগীবিল এইটো আপোনাৰ যোগীবিল স্থানীয় জায়গা হয় আৰু এইটো সাপ্তাহিক বজাৰত আমি সপ্তাহত এদিন আহোঁ কিন্তু মানুহে ৰাইজ ইমান বেমাৰ আজাৰত ইমান ভুগে কষ্ট কৰি যায় আপোনালোকে চৰকাৰে যে চকু নিদিব আমি কাৰ তাত আশা কৰিম আমি চৰকাৰত এইটো অনুৰোধ কৰোঁ যাতে আপোনালোকে এই ৰাস্তাখন অতি সোনকালে বনাই দিয়ক কাৰণ চবৰে কষ্ট হয় আমাৰো কষ্ট চবৰে কষ্ট এতিয়া বেমাৰ আজাৰ হ'লে মানুহ ৰাস্তাতে মৰি থাকে এই স্কুলত যোৱাৰ অসুবিধা তেনেহ'লে চৰকাৰে চকু নিদিব আমি কাৰ তাত আশা কৰিম আমি ভোট দিওঁ সেইটোৰ কাৰণে আমাৰ অধিকাৰ আমি ক'ব পাৰিম সেইকাৰণে কৈছোঁ সেইটোৱে আশা আপোনালোকৰো বহুত বহুত ধন্যবাদ ঠিক আছে আশা কৰিছোঁ আগন্তুক দিনত যাতে আমি ইয়াতকৈ ভাল এটা ৰিজাল্ট পাম বুলি আশা কৰিছোঁ নমস্কাৰ रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय बिथांमोना मा फोरमायदों आरो लामानि अबस्थाया साननैसो अखा हानायावनो माबायदि जानानै दङ आरो दैलाङानो सफैबावाखै रायजोफोर दैलां सफैब्लाथ' बुंजाखाया एम्बुलेन्स गंसे हाबजाया सोरबा सासे बेमारि सोरबा सासे डिलिभारि हिन्जाव मानसिखौ हस्पिटालसिम लांनोब्लाबो ससे लामाखौ बाननानैसो लांनो गोनां जायो रायजोफोर जोबोद दुखुनांथावना बे ओनसोलाव 50 बोसोर सिगांनिफ्रायनो रायजो राजाफोरा रायजो जाबोनानै दङ नाथाय दासिमबो बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै रायजोफोर सरकारनि जि आसनि बे आसनिनिफ्राय बन्सित जानानै दङ सरकारा बे ओनसोलनिफ्राय भट मोनसेयावबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारनो भट होनानै देरहाहोसेयावबो दिनै सरकारा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होयिया बे जोबोद दुखुनांथावना बाथ्रा रायजोफोर খাৰ্টেইনৰ বাহিৰত খাৰ্টেইনৰ ভিতৰত বহুত এজেঞ্চি আছিলে এইটো আমি BTC ভাষে ধৰিবই পৰা নাই আৰু ইয়াৰ কাৰণে বহুত পৰিস্থিতি আমি সন্মুখীন হ'ব লগা হৈছে আৰু সেইটো সময়ত আপোনালোকে চাওক বাইদেউসকল এপছু আন্দোলন কৰি থাকিছিল কিয় আন্দোলন কৰিছিল এই ৰেল ৰকো হাইৱে ৰকো এই আন্দোলন কৰা এপছু আছিলে আমাৰ BPF দলৰ যি সৰকাৰ আগ্ৰামাৰ যি সৰকাৰ এইটো পতন কৰিবৰ কাৰণে আন্দোলন কৰি থাকিছে আৰু এটা সংগঠন আপোনালোকে জানে যে অস্ত্ৰধাৰী সংগঠন তেখেতসকলক হয়তো উচুতনি নিদি পেলাই বিভিন্ন কাৰ্যকলাপ কৰিব দিছে ইয়াৰ কাৰণে আমাৰ দিনত হয় আমিও মানুহ অশান্তি পৰিস্থিতি ৰাইজে সন্মুখীন হ'ব লগা হৈছিল আজি তেখেতসকলৰ শাসনৰ দিন গণ্ডগোল কৰা বিয়া পৰিস্থিতি কৰা মানুহবিলাকে আজি চৰকাৰ গঠন কৰিছে শাসন কৰি আছে আমি BPF দলৰ যিমান ৰাজবংশী বঙালী মুছলিম বড়ো যিমান আছে কোনেও অশান্তি পৰিস্থিতি নিবিচাৰে তেখেতসকলৰ দিনত আমি কোনো আন্দোলন কৰা নাই কোনো বিয়া পৰিস্থিতি কৰা নাই ইয়াৰ কাৰণে আজি শান্তি আছে আৰু সেই শান্তিটো হ'বই লাগিব শান্তি নহ'লে উন্নতি কাম নহয় তেখেতসকলে শান্তিৰ কথা কৈ আছে আমাৰ অৱদান আছে ইয়াত কিন্তু উন্নয়নৰ কথা কিয় নকয় আমি সেই স্কুল এটা বনাইছো LP স্কুল কিয় নকয় আমি এই এটা ৰাস্তা বনাইছো কিয় ক'ব নোৱাৰে
আমি সেই দালাং এটা বনাইছো কিয় ক'ব নোৱাৰে এই হস্পিটাল এটা বনাইছো আমি কিয় ক'ব নোৱাৰে কি উন্নয়নমূলক কাম কৰিছে উন্নয়নৰ কথা কওক না ৰাইজে আজি উন্নয়নৰ কথাহে বিচাৰিছে আমি ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ বনাইছো CIT বনাইছো মেডিকেল কলেজ বনাইছো নাৰ্ছিং কলেজ বনাইছো ইউনিভাৰ্চিটি বনাইছো তেখেতসকলে এটা ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ বনাই দিয়ক না এগ্ৰিকালচাৰ কলেজ লাগে আমাৰ BTC কিয় বনোৱা নাই ফৰেষ্ট আমাৰ গোটেই উত্তৰাঞ্চলটো ফৰেষ্টৰ কিবা এটা স্কুল বা কলেজ লাগে আমাক য'ত ৰেঞ্জাৰ ট্ৰেইনিং হয় য'ত ডিঅপ ট্ৰেইনিং হয় য'ত ডিঅপ হয় ৰেঞ্জাৰ হয় সেইবোৰ লাগে আমাক কনজাৰভেশ্যনৰ আমাৰ ইনষ্টিটিউট লাগে অনুষ্ঠান লাগে কিয় বনোৱা নাই তেখেতসকলে শান্তি ৰাতিৰ শান্তি দিনৰ শান্তি বুলি কয়